ना दाख्लि हाबा जादोंमोन आरो इमारजेन्सि हाबाया इमारजेन्सिमोन नालाय ओमफ्राय दाख्लिहाय इमारजेन्सि हाबा जानानै मैयाहाय रिसेपसन बानायफिनदोंमोन आरो बेयावनो हाबा जानो होननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय हाबाखौ आं भिडिअ खालामनाय जायाखिसै नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखिसै आङो हाबाखौहाय एसे खामानिबो मावबाय बेस्थ' जाबाय ओमफ्राय गैया खालामनोसै आङो हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर आंहा दा आंनि गामियाव दङ आरो गोजाम गामियावहाय थारमाने आङो आइ बाबामोननि न'आव फैदों गामियावहाय जलाइबारियावहाय ओमफ्राय दा आङो जोङो आबौमोननियावहाय थांनो नागिरदों नै आब' दङ आनै दङ ओमफ्राय बिनानाव दङ बियादै दङ जोंना थारमाने बाबानि बिमा बिफाया बादायावसो थायो आरो गोदोना बिदिनो बादा लुलायलायनानै थायोमोन ना मानसिफ्रा बिदि बादायावसो थायो आरो बोराय बुरै सानैजोंहाय ओमफ्राय दा आबैया लोमजागासिनो दङनो आंबो थांनो मोनथाराखै दासान्दि गोबावसै आबैखौ नुयैया ओमफ्राय आबैया लोमजादोंनो बेखौनो नायनो नागिरदों आरो जोङो फैबायबो थानाय जायाना फैबाबो बिदिनो फैब्रब थांब्रबनो टाइम मोजां लानानै फैनाय जाया ओंखायनो नायनो नागिरदों आरो जोङो एसे टाइम मोननायखाय आबैखौहाय ओमफ्राय नायनानै फैनोसै नै जों लागोनि बेसर बारिया खम एकदम फोदलाबाया खमथार बारा ओरै देखायनि बेखिनिल'नो नै बेसर बारिया ओरैथिं गैया लांदां गोजा जोंनि हजों मजाथियावसो गोगोम फैयो दाथ' बेसर बारि गोजासै दुब्लियानो गोमोन दासो एसे फोग्रा जाबावबाय ओरैहाय जोंनि गामियावहाय नङाबा सिगांथ' दुब्लियानो दाबायदियाव लांदांसो थायोमोन ओमफ्राय बै बिल्डिं नुहुरदोंना बियो मडेल स्कुल सोलिबाय दा सोलिगासिनो बोसोरथाम जाबाय होनदों माला खुलियामोनथाय गोसोआव गैथ'ला आङो मडेल स्कुल दाबो वाल सिस्टेम जाथ'वाखै ओमफ्राय जोंनि गामिया बैनो दा आबौमोनाव थांनो नागिरनायखौहाय गोदोनि बोराय बुरैया माबायदि बादा सिस्टेम खालामनानै थायोमोन बेखौहाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरो आङो सान्दुङाबो जा गोसा थिंनो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय बैखौ सिनायदों दा नोंथांमोना नैबे आंनि बिब' आदैनि फिसाजो आंनाबो चेनेल दं बिथाङाबो इउटुबार सासे जों टेपा इउटुबार बिथांना 1000 जाबाय ओमफ्राय आंना गैया दाबो ओइ सामथिङावनो माबानानै दङ थाबथानानै दङ बेनासो मालाय 1000 बारलांबाय मनिटाइज जानोसै दाबावैनो सर्ट भिडिअ खालामनो दावराव जागासिनो दङ सर्ट भिडिअ खालामो मालाय बेसर बारियाव खालामथोंसै बिसोर टिपापा बेसर बारियाव आंहा दाख्लि खालामखांखाबाय मजाथिनियाव बिबैजों खारफालांनानै दावराव जाहरगासिनो दङ बेना फिसालाया नोंसोर मोसालायबाय थादो जों थांनोसै टाटा बाय बाय गुड नाइट ओमफ्राय नै लोगोफोर नैबेयो जोंनि हा आरो बैसिम लिंनो नैबेनिफ्राय बोरै नुवा बैनिफ्राय बै बिफांसिम लिं बेनो जोंना हाया ओमफ्राय बै औवा बारि नुहुरनायावहाय दङ एसे बारा गैथारा जोंहा हायाना ओमफ्राय बोराय बुरिनि न'आ बै औवा ग्रोम-ग्रोमानो बोराय बुरि ग्रोम-ग्रोम थाखायो बिसोरो औवा बारि सिङाव थांगासिनो दङ आङो नोंथांमोननो देखायनो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय अब्लाथ' नोंथांमोन आंजों लोगोसे बेसर बारि आबै आबौमोनहा गोदोहाय गावसिनि बैसो गोनां टाइमावहाय बिसोरो दुब्लि गेजेरावहाय न' लुनानै थाफैबाय बोराय बुरिया बैसो गोनां टाइमावहाय मावनो दांनो हानाय टाइमावहाय फिसालाफोरजों जुदा जानाय बायदि ओमफ्राय फिसालाफ्रा हरै गामियाव थाबोबाय बोराय बुरिया ओरैहाय बादायावहाय दाना फिसालाफ्राबो ओरै बिमा बिफाजों फैनानै थाफैनो हाला गावस्राबो संसार दं हा हु न' बां दङ ओमफ्राय बिमा बिफायाबो गावसिनि न'खौ गारनानै फिसालाफोरजों थांनो हाला ओरैबायदि जानानै दं बिसिना बोराय बुरिया ओमफ्राय नायनो थाङो फैयो आरो फिसाला बिहामजोफ्रा सङो खावो एखमबा नायफैनानै
एखमबा गावसोर जाबाय माथो खालामबावनो गावसोर संसार ना बयहाबो गावबा गाव खामानि थायो माथो खालामबावनो आरो बेनोथ' संसार होननांसिगोन गोदोबा बोरै जाबोखो जोंथ' मिथिस्लाबला ओमफ्राय दा थांनोसै बोराय बुरिखौ नायनो बोराया मैया थांदोंमोन ओमफ्राय हाबायावहाय थांदोंमोन आरो आबैनो बिदिनो माबानि हाबानि ओंख्रि लानानै फैदों ओमफ्राय आबैयाथ' थांनो हायाखिसै खुनुरुखुमसो थाबायनो हायो होनदों नामाथाय दा नायबासो नुसिगोन नायनायसै बेखौनो मेंनायथारबायहाय जोंना माइयानो हानांगौ दंबावोसो नामाथाय माइयानो जायाखै बान्दो बायनानै माइयानो जाला दाना बान्दोनि दैजोंहाय गायग्रामोन ना बान्दो थाबाथ' दैयानो आग्लाय फिग्लाय नैबे दैया दाबो रानामोन बैयो माबाया मा होनोमोनलाय बिलोआ ओमफ्राय बान्दो बायनाय लोगो लोगोनो माइयानो खम मोनसै दाना नङाबा गोगोम माइ जायो जों लागोआवहाय हागासिनो दं हनै दाबो बिब' बिनानाव सानै दाबो फैनो रोङा हनै दासो थाबायबोगासिनो भिडिअ लायै ओमफ्राय जों लागोआव कारेन्टआनो आग्लाय फिग्लाय हनै कारेन्ट गिदिरा मोननै दंखायो ओमफ्राय नैबावहाय जोंनि आयं गिदिरनि जोंना बाबामोनहा साथाममोन नालाय बिदा फंबाय ओमफ्राय आयं देरसिन मोनहा नैबावहाय फुख्रि लादों आरो बेखौनो ना नेफैयो नै बिबौनि थाग्रायाव हाबैबाय नायबाय फिसौलाया मोनायाव नेफैनांगौ नङाबा खावो नाखौ नायाबो गिदिर दंथारो होनदों नामाथाय जोंहा मोनजास्लाबलांनाय नंला दा थाब थांबा नाखौनो बोखांनो हास्लाबनाय नंला आयंआ नङाबालाय मोनजालांगौमोन नै लोगोफोर फुख्रिया नायलाय फिसानो जा ना थायोमोन गोदो आंबो उन्दैयावहाय जा ना हमफैनो मोन्दों बेवहाय ना गिदिरबो मोनलाङोमोन जै बिलो रानबाय होनबाथाय नाया जाय फाराफारि हमफैयोमोन आरो ओमफ्राय दाथ' नै बयहाबो फुख्रि जावै गोदान फुख्रि जावनानै लाबाय गावबा गाव गासिबो बाहागो दंजोबो ना ओमफ्राय फुख्रिया मोनथिलाय लांनांगौ गोबावसै गोदो बेयावनो ना हमफैयोमोन गोगोम मोनोमोन गोगोम ना थायो जोंनि गामिनि बिलोआ बेनो ओमफ्राय आयंना मोनायाव थाफैग्रा नङा नै मा दङ बेनि न' सिङावहाय नायनि र' फुरा सम्पतिखौनो लाबोनानै दोनफैखाजोबो माथो न'आ आयौ बोरै बिदि गोदोहाय थाफैखो बोराय बुरिया थिख'खौनो गिथावथाव आंथ' हारसिं थानो गिखायो बोराय बुरिनि न'आव नावलाय नै थिख'ख'खा खाथियाव रावनिबो न' गैखाया बोराय बुरिनि खाथियावहाय ओमफ्राय नाया नैबेयावबो ना बोखाङो ओरै थांसै ओरै फैदो अबे माइ दंखाय माइ गैयाना आइनि सेन्देल गोदानखौसो गाननानै फैलायबावदो आङो थब स्र'ल' जथोंसै दा गाहेनानै नैबेखौ आवलायाखै नोंदां नै नाया दानिया जों लामाखौ मिन्थिला बबेथिं हाबनांगौ आनैमोना हरै थांबाय ओमफ्राय जों ओरै थांनोसै सोर थाबसिन सहैयो रिस्टन मेंबाय अब्ला जोङो मोनफैबाय लोगोफोर नै आबैनि न'आवहाय लेवार बागानहाय बेनो आबौनि न'आव नै ओमफ्राय नैबेनो माइबारि माइया हाखांजोब्बाय मोसौआ फिसिनिजोब बोरमा दङ बोरमा फिसायानो 12था दङ होननानै खिन्थादों मैया आबौआ गाबलागासिनो दं बोरमा फिसाया लेबु बागान दङ ओमफ्राय बायदिसिना फिथाइनि बिफांफोर दंलाबायो बादायावहाय ओमफ्राय नैबे बैग्रिया बेलाथिमोन गिदिर देरबाय फिथाइयानो थायोना थायाखै फैदोनो मैया गाइखेर सेरनो थिनहरखादोंमोन आं सेरदोंना सेराखैथाय आबौआ
जों थांगोन होननानै गाइखेर सेरनो थिनहरखादोंमोन आङो मानसि फैनांगौ गैयाबा गाइखेरखौनो सेरबावासो जाहैदों नै बोरमा फिसाया बोरमा बिमा मासेया माब्रै जादोंनो बिसोरनो होनदां माथाम हनै मासेया नैलाय बोरमा फिसाया बैयाव माब्रै नै बिसोर माथाम ओमफ्राय ओरै बिमाजों मानै आरो बहायबा दंबावोसो होनदां बैयावबो बोरमा फिसाया 12थानो हनै भिडिअ बानायग्राया दावराव गथ'फोर मे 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 आबौआ नै बेनो आबौआ गोबोरखि गारगासिनो बाथ्रा नामा आबौआ नै फुख्रिया गैला रानजोब्बाय गोदोसो दोनोमोन नायानो खावजायोसोमोन बिसिना ना दोनबाबो गावसोर बाजाराव थांबाथाय बेनो आबौ आबैनि न'आ नै आबैया दख'ना गाननो हायैनि गस्ला गानहोनानै दोनजाबाय आबौजों गोबावसैमोन आं आबैखौ नुयैया बेनो जोंना आबैया खाजा लाबोनाय नायदों नै देनां नायनो खेबखाबाय आङो बेनो आबौमोनना ओरैहाय एसे देखायनोसै बादाखौहाय आबौनि बादाया बेनो ओरैहाय दङ गय बागान बैथिंहाय दङ माबा माबि दंलाजोबो बिदिनो रायलायहैनोसै आबैजों गोबावसै रायलायनो मोनैया दा आं नागिरफैखुमादों खमला बागानाव खमला फिथाइयानो गैला नै बिफां गोजासै खमला गैला नामा आबौ गैयानो माथो नुवाखिसैनो आङो अबाव बैयाव हानदों आं नायखोहैनि अहाय दंना गैया 우리도 섭섭해 가고 예고나고 누리아리 타타나고 थाथारनांगौ दंना गैया थाथारनांगौसो होनदों 아야 गैला थाइसेबो बै फांसेयावबो गैला गैखालाना फिरिनानै लांजोब्बाय दां नोंसोर न'आव थायाबाथाय सावथालफोर लांफैयो खावनानै लांफैजोबो आंनो नायनानै दोनथारनाय खेबाखिनो होनदां नों थालांसै आबैजों हाखु दाखु ओंखारफिननांबाय नै लोगोफोर हास्लाबानो न'आव थांनांसिगोनलाय बोरायलांनो फैबाय रायलायस्लाबनोबो मोनाखिसै फैगाफ्रोमबो बिदिनो हास्लाबा जायो हाबा जानाय मानसिना माथो खालामबावनो बेनोथ' खाफाल होननांसिगोन बेनोथ' संसार होननांसिगोन ने बेनोथ' संसार
हौवानि न'आसो गावनि न' होनो नामा हिनजावफ्रा हाबा जाबाथाय बिमा बिफानि न'आ मालायनि न' हौवानि न'आसो गावनि न' बेबायदिनो जाबाय आरो दा थांनांसिगोन हास्लाबा गसाइगावआवहाय न'नि माल लांनांगौ एसे ओमफ्राय कारेन्ट बिलबो होलांनांगौनो ओंखायनो जोङो थांनांसिगोन आरो दा अफिस मोनहाहैनाय नङाबा अफिस मोनहाहैनाय नङाबा थांनोसै अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर आङो बारा गोबाव खालामथ'ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अननानै कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाहरदो अब्ला दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ जों लागोना नाया बिदिबो थैनानै थायो नै दैयावनो ए थैगोदानसो मोनदां जानो बाथोन जानो लांसै नामा थै थैनायखौ ना बोखांबा मोनगोन